अन्नानै जायखिजाया मानोबा बे न'खरसिम फैफिनदों। चिरां जिल्ला रुनिखाथाव बुरफर गामिनि अनजालु बसुमतारी बिसि माइनाव बसुमतारीया गावनि 4 बोसोरनि फिसा आरो फिसायखौ गारनानै न'खरनिफ्राय बहाबा खारखोमानानै दंहैयो। अनजालु बसुमतारीया गावनि खारखोमाना थानाय बिसिखौ नागिरना होयोब्ला 20,000 रां बान्था होगोन। अनजालु बसुमतारीया गावनि उन्दै गथ'खौ लानानै न'खर दैदेननायाव गोबां जेंनाजों आलाय-सिलाय जानानै राहा गैयै जानानै दं। बिसिखौ गोबां खौरां लायोब्लाबो मोनैलाय दिनै खौरांनि गेजेरजों गावनि आंगो बिसिखौ अनजालु बसुमतारीया हांख्रायहरदों न'सिम फैफिननो थाखाय। दुखुथिया अनजालु बसुमतारीया गावनि बिसि माइनाव बसुमतारीखौ रायजो राजाया बहाबाफोर नुसनोब्ला न'खरसिम खोन्थाहरनो खावलायदों आरो हमनानै हरनो हायोब्ला 20,000 रां बान्था होगोन होननानै बुंथियो। सोरबाफोर माइनाव बसुमतारीखौ नुसनबायोब्ला नैबे 8135892770 9678627757 मबाइल नम्बराव थोंजोङै खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना। अन्नानै गिबिसिनाव आंखौ रायजो राजा नोंथांमोना आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होदो। दा आंनि हिन्जावा खारनानै दङ। दा अबाव दं बेखौ जेबो मिथिनो मोनाखै दिनैसिमाव। थांनाय 21 थारिखनिफ्रायनो खारनानै दङ। दा दिनैसिम जेबो खबर गैया। बेनिखायनो आङो दा जानो थानो मावनो दांनो आरो फिसाफोरखौ लिरनाय फरायनाय गासैयावबो आङो गोबां उसुबिदा खस्थ' मोनबाय। बेनिखायनो गथ'आ जाबाय 4 बोसोर जाबाय। नाथाय दा हनै स्कुलाव थांनाय जानाय लोंनाय जेबो गोजोना जानानै दङ। जेरैबो उसुबिदा। बिमाखौ नागिरबाय थायो नामा गथ'आ? बिमाखौ नागिरबाय थायो गथ'आ? बिमाखौ नागिरनो माने दा नै सिन्थाजों एसे बोरैबा जाया लोङा खालामबाय थायो मानसिया। हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्राबो थांलाबायनो नागिरो। दा नायनो थाखाय मानसिबो गैया। दा न'खराव आंहाबो रावबो मावनो गैया। आं हारसिं थानांबाय थायो। मा नाम नोंना बुरैनि नामा मा नाम? आंनि हिन्जावनि नामा जाबाय माइनाव बसुमतारी। आंनि नामाव जेनेबा बसुमतारी जायो। गावसिनि टाइटेलावबो बरगयारी। ओमफ्राय जायखिजाया आङो दा सान्दों रायजो राजाफोरनि अननाय मोनगोन साननानै आङो दा दिनै मिडियानि गेजेरजों खावलायनो सानबाय। आं मिडियानि गेजेरजों आङो बेबादिनो होनोबो सानाखैमोन। आङो बेबादिनो गोबाव सम जानायखाय जेबो राहा मोनैखाय जेबो खबर मोनैखाय आङो दा मिडियानि सिगाङाव फैनो गोनां जाबाय। नाथाय आं बे मिडियानि सिगाङाव आं फैनो गोसो गैयामोन। दिनै बेबादि जेबो खबर मोनैयाव जेबो बेबादिनो आं जेबो मिथिनो मोनैयावहाय बेबा बबाव दं बेबा बहाव थांदों बेखौ आं जेबो मिथिनो मोनाखै। बेनिखायनो दा आङो रायजो राजा नोंथांमोननियाव आङो दा बे आंनि हिन्जावखौ बबेबा जायगाफोराव नुसनबायोब्ला बबेयावबा खामानिफोर दामानिफोर मावनानै दङब्ला अननानै गुरैयै आंनो बिदिनो कन्टेक्ट नाम्बारावहाय हरना होबानो जाबाय। फनफोर रायलायोमोन नामा सिगां सोरबा हौवाफोर? आं बे फनफोर रायलायनायफोरखौ सिगांथारावहाय मोनोमोन। नाथाय दा आं बेखौ आंथ' न'आवबो थानाय जाया। आं बेखौ जेबो मिथिया। दा बियो सोरजोंबा दं ना गावनि जाथि खुरमानाव दं ना अबेबा थाखोमानानै दं आं बेखौ जेबो मिथिया। नाथाय गाव बुंनाय बादिब्ला आं रावजोंबो फैयाखै। आंखौ हौवाफोरजों फैदों साननो नाङा होननानै बुंहरदों। नाथाय आंबो बेखौहाय दे गनायनानै लादोंमोन। नाथाय बेयो आंनो दिनैसिमाव खेबसेबो फनबो रायलायाखै आरो SMS बो हराखै। बेनि थाखाय आं दा गोदाव सोराव जानानै दं। थांनायनि सिगां माबा मोनसे बुंलांदों नामा नोंखौ? बेयो जेबो नङा। जायखिजाया गावसो मा साननानै थांदों आं बेखौ जेबो मिथिया। खारखोमालांदों? जायखिजाया बियो गाव हारसिङै खारखोमानानैसो थांदों। दा मा खावलायगोन नोंनि बुरैखौ न'सिम फैफिनजानो? आङो जिखि जाया
आङो फैजानायखौ लुबैयो नाथाय आङो बिदि गारनायखौ लुबैयाखै गारलायनायखौ आं सानाखै आं माब्लाबा बेफोरबादिखौ साना आङो दा आं फैजानो लुबैयो आं मालाबाबो गारनायखौ सानाखै बे उन्दै गथ'खौ लानानै आं मा खालामनो न'खराव आंहा रावबो गैया आं दिनै गोदाव सोराव जानांबाय नाथाय आं बेबादि जागोन होननानैबो सानाखैमोन अननानै जायखिजाया मानोबा बे न'खरसिम फैफिनथों मानोना आं बेबादि फिसा फिसा गोरोन्थिनि थाखाय आङो नासयजादोंब्लाबो आं जेबो सानाखिसैमोन नाथाय बे माइनावासो आंखौ मा सानदों नाथाय बिनि गासिबो साननाय हनायफोरखौ आं मिथिनो लुबैदोंमोन नाथाय बे आंजों खनसेबो रायलायहरा नाथाय बेनि थाखायनो आं दिनै गोदाव सोराव जानानै मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनो गोनां जाबाय अननानै जेरावखि थाया मानो माइनावा बे न'खरजों फैफिनथों आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जेरावखि थाया मानो जेरावखि लोगो मोना मानो अननानै हेफाजाब खालामदो जायखिजाया जेरावखि लोगो मोनो जेरावखि नुवा जाया बे माइनावखौ हमनानै हरनो हायो एबा खोन्थाहरनो हायो जायखिजाया आङो 20,000 बान्था होनाय जागोन हामबायसै गोजोन्थों